नै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन खिन्थु नैबे सिंथि हाबलांनो आगोलाव हाबलांनो होयोमोन आथिखालाव थांनानै सिंथि हाबलांनो दावहा नांनाय समाव हाबलांनो हायोमोन स' नोंथांमोना फैबाबो बे सिंथिंगालाय मा खालामनो हानाय नङा हाबलांनो हानाय नङा खिन्थु दे गासैबो हेथेजोबनानै होबाय स' नोंथांमोननो बे लामाखौ बांसिन नायगिरनानै मोना गोबां मानसियानो बांसिन नायगिरनानै मोना स' नायगिरना मोननोबो टान बेनिखायनो नोंथांमोननो खिन्थाना होबाय मोजाङै नाय फैयोब्ला मालाबा फैयोब्ला जोंथ' हाबलांनो हालिया बिराद फिसा गुदुङा फिसा आं खिन्थाना हरनोसै एसे नुदोंबा सिगांफोर जों जोंलायने राजा महाराजाफ्रा बिथिं हाबलाङोमोन आरो दावहा नांनाय समाव ना आगोलाव नायगिरना मोना दै जोंनो नुवाखैमोन बिसोर लोगोफ्रा खिन्थाना होबाय नायगिरनानै फार्स्ट जायगाया बेलेग माइ मोजां खिन्थानि बे टिकेट लानो ओंखारदों थारमाने बेखौबो बुंनो जागोन दायो माबानिफ्राय फैदों बिष्णुपुरनिफ्राय जोङो तलातलफ्राव फैदों जोङो दै समायना नुदों जोङो टिकेट लाखांबाय नायगोन बेरायनिफ्राय बेखौ मारै खुङो खुंनाया गावनाया ओइ बेलाय मा उननिया नैथिंगालि गलांनाय बिदि गुलिसोने नङा नैबेलाय मा बिनि गुलिखा जायखिजाया नायनानै माबायदि नायफिननो मा मुलाम्फा नुदों बेयाव माबायदि मा नुगोन बेयाव कारेंघर लोगोसे तलातलबो होनना बुंनाय जायो बेनो जोबोर नायथावना जायगा मा अन्थाइ बे अन्थायानो ने बनिबा सिमिटा मानिमोनलै फट'सार सिमिटा मानिमोन बेनिया बेयावथ' तलातल बा मा होनना बुङो बेखौ बेयाव आवगाय राजानि समनि बानायनायमोन नालाय बेखौ जोङो दा नुनो मोनगोन दा जोङो नायजोबनाय जायाखै दा इथिं थांनानै नायबावगोन जोङो नायबासो जोङो नायजोबबासो मिथिनो मोनगोन नाम लिरना गालाङोब्रा लिरनो नामा निखो हिस्ट'रिकेल बे अखा हाबासो थांनाय बे मा खालामो बे गोजौआवलाय पुरा गाथायोमोन दां दाब दाब होननायफ्रा बारा रिक्स लानाय ना
मेथाइयानो बेलेग स्टाइल खालामो बिसोरनिया सिमेन्टआ सबाय सुरि दावदै खला जुजाय लकेल दावदै wah kaitin mistri nang una ne besong ni mana ni mistri nang una na tuna ti hablang hai hablang tuna hablang dah sar hablang nama ni pernah ada sama Hei, ini kuma. Senang lah. Hei, sarah, hei, kemana? Hablang aja. Sauga kena ini ya, jengka kudia. Lebih mendang lama ya. Thalau apa kah? Hei, ini kabar. Naina hagan. Namun jadi yang channel mudah-mudahan subscribe kalam. Logoसे सोरबाफोर नायनो गोसो दंबा share खालामनानै हो. So जों नायगासिनो दङ फैबाय था नोंथांमोनाबो आंनि उन जाहाथे स्किप खालामनाङा जिखिनि नुयो बेखिनिखौ नायलांजोबनो हागोन नोंथांमोना आरो नायनानै आरोबाव मिथिना लानो हागोन मोननैसो खोथा थ' गो इसोनासो दोननाय दंलै दोङो गोदानजों हादो Tuh baca sa, muzar ada nasa. Lain. Sir, apa ini nang dah? Sebelum muzar, saya historical data, memang kita cukup senang benda. Ada mana selain itu semua hai. Cuma saya decoration Bedanya architecture. दासिमबो मोजाङैनो दङ माने गोबां बोसोर जाबाय जेनेबा दासिम आरो गोबां बोसोर जोरबावगोन फैबाय ना नोंथांमोना एसे गोमोनालाय नागिरनो हागोन माथो गोमाबाय माथो सारा गोमाबाय माथो मोजां बार नांनायाव गोजौआव Coba.